एबसुखौ सोरबा सोंखारिनायनि सिगां गावखौ दांग्रोमनाया गोनां। एबसु बायदि संगठनखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां सोंखारिनायनि सिगां गावखौ मोजाङै दांग्रोमनानै लाग्रोनाया मोजां जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादखौ दागो फोनांनो रावहाबो मोन्थाय गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय टाइमाव रावबो सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे दागो फोनांनो बेयाव रावहाबो साहस खालामनो हाया। बिटिसि गोरोबथायाव थाबोनाय गासै 92 गामिया कमिसननि गेजेरजों हाबनो हायो। जायफ्रा बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय 92था गामि, बे 92था गामियाबो देबा कमिसन जिथु दाबाय कमिसननि गेजेरजों हाबनो हायो। ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायनिसो बांसिन बाथ्रा दं। ओंखारनो होननाय हानाय बेबायदि जेबो लामा गैसोआ आरो जोङो बाद होनायनि बाथ्रायानो गैखाया जे जोंहा जेरै दङ जों लादेरनायावसो दङ। सानजाहा सिमा लावगोना रोखा गोरोबथाखौ आखर आखर मावफुङोब्ला बेनिखायनो हाबा सोसनजाया बानसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जेरै सानजाहानि खोथा गहपुरसिम माने हलंगिसिम बेयो लावनांगौ। एबसुनि दागि सोदांनांगौ बुंनाय मानसिफ्रा लामा ससेयाव बनजार खोमोरना खारग्रा एबसु सोमावसारनाय समाव बादा होग्रा समाजनि बेसेन गैयै सुबुंफोरसो। राजनितिक पार्टिजों बिथांमोनहा गाइडेड जादोंमोन। बिसोर बेखायनो आं बुंदों जे बनजार खोमोरनानै खारग्रा मानसिफ्रासो दिनैहाय एबसुखौ बिदि बुंनो नागिरदों। बेफोर गासैबो खोथाफोरखौ जों बुङाखै, नाथाय बुंदों 31 नं बियाबनि एमएलए जयनथ बसुमतारी बिथाङा। सुबाइजार ओनसोलनि 2 नं हुलुमगाव खानिफुट दैयाव गंसे दालां एबा कालभार्ट बेखेवनाय समाव मख'थावदि गोबाव सम गंसे मोजां कालभार्ट एबा दालां गैयैनि जाहोनाव गामिनि सुबुंफ्रा हान्था मेला खालामनायाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। नाथाय दिनै बिसायख'थियाव रादाय होनाय बायदिनो दिनै एमएलए जयनथ बसुमतारीया गावनि आखाइजों 35 लाख रांनि एसपिडि आसनिनि जोहै गंसे बक्स कालभार्ट लुफुंनो बेखेवना होनाया जानायनि थाखाय गामिनि थागिबिफोरनि गोसोआव मोनसे रंजानाय फैदों होननानै फोरमायदों। बर'आव थाइगिरगुरि होननानै बुङो आरो रेभिनिउ हिसाबै 2 नं हुलमागाव। दा बे गामिया थांनाय गोलाव बोसोर सिगांनि सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनो खुनु गोनो गोथो गैयाजासे बिथांमोनहा भट होबोबाय थादोंमोन आरो बेबायदिनो गोबां बिथांमोनहा सरकारनि खाथियाव बे दालाङा जानांगौ होननानै बिथांमोनहा खावलायबाय थादोंमोन। नाथाय थांनाय 17 बोसोरा बिथांमोनहा जेबो मोननो हायाखै। बेयाव नैबे गामियावबो सिगांनि सरकारनि आमोलाव गोबां माखासे दैदेनगिरिफोर दंमोन। गाव गावनि गामिनि फारसे बिथांमोनहा माबायदि अनसायबोखो बेखौ जोङो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जों नुनो हायो जे थांनाय गोलाव समाव बिथांमोनहा जेबो खामानिखौनो मावाखै। दा जों सरकाराव फैनाय सिगां लोगो लोगोनो आरो बे जोंनि थांनाय बिसायख'थिनि मोनसे इस्ताहाराव बे दंमोन जे जों खोथा होदोंमोन जे नैबे दालांखौ जों बानायनानै होगोन। आरो बेबायदियैनो आङो सासे एमएलए महरै देरहाखांनायनि उनाव नाजानाय जादोंमोन जे बेखौ जेरैखि जाया मावनानै होनांगोन। बेखायनो देरहाखांनायनि उनाव आङो नाजानाय जादों आरो बेबायदियैनो 2021 एसपिडिजिनि बिटिसिनिफ्राय बेखौ 35 लाख राङाव सेंसन खालामनाय जाबाय आरो दिनै जोङो बेयाव जागायजेननाय थामहिनबा खुन्थिया माने फाउन्डेसन ले खालामदों आरो बेयाव मिजिंथिदों जे बियो जोबोद थाबैनो जाफुंगोन। बे मास मोननै मोनथामनि गेजेरावनो बे जाफुंगोन। दा बेयाव गुबैयै गिबिथाराव आङो बिनि सासे मेम्बारमोन। आथिखालाव खोरोमदावआरि एबसुनि लोगो आफादगिरि बिथाङा मेम्बार हिसाबै दङ। अब्लाबो जों शेयार खालामलायबाय थायो आरो आं जिथु गोलाव सम बेयाव मेम्बार जानानै थादोंमोन आरो बेखायनो सिंनि गोबां बाथ्राखौ आं मिन्थिगौ आरो बेयाव माखासे पलिसि एडप्ट खालामनानै लादों जे नोङो थांनो होनबानो सोरबाया थांनो हाया, हाबनो होनबानो सोरबाया हाबनो हाया। दा बेयाव जिथु कमिसननि गेजेरजों जोंहा बेखौ थिग खालामनांगौ जायफ्रा ओंखारनो लुबैदों ओंखारनो लुबैनायफोरनि बेसेबां बेयाव जुक्ति-जुक्तता दङ, बेसेबां लजिकेल बेकग्राउन्ड दं बेयाव बे बाथ्राफोरखौ नायनाय जादों। दा बे गासैखौबो नायनानै नुबाय जे नोङो ओंखारनो होननाय हानाय बेबायदि जेबो लामा गैसोआ आरो जोङो बाद होनायनि बाथ्रायानो गैखाया जे जोंहा जेरै दङ जों लादेरनायावसो दङ। आरो बेबायदिनो बिसेसकरि 4 जिल्ला क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा
बिनि खोला सिमायाव थानाय जेरावनाखि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि खोथा होननाय दं, कन्टिगुवासनि खोथा होननाय दङ आरो जायफ्रा बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय 92टा गामि, बे 92टा गामियाबो एबार कमिसन जिथु दाबाय कमिसननि गेजेरजों हाबनो हायो, बेखायनो बिथांमोनाबो एप्लाइ खालामो। आरो दिनै जायफ्रा थाबोनाय गामि बे हाबोबा गोजौनि गामिया माबेजों ओंखारगोन, बेथ' मालाबाबो सम्भबानो नंखाया। आरो जेराव सासे नोङो ट्राइबेल मानसिया नोङो आं ओंखारलाङा होननानै बुङोबा बेयावबो सोरबाया मेजरिटि जामालाय मा जानो, बे थांनो हानायनि बाथ्रायानो गैखाया। दा बेखायनो जोङो थिग खालामनानै लादों जे बेयाव जा हाबनायनि ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायासो जोंहा बांसिनखा। आरो जेरै सानजाहानि खोथा गहपुरसिम माने हलंगिसिम बेयो लावनांगौ। आरो बिनि थाखाय दिनै भारत सरकारनिफ्राय बुंबाय थादों नरेन्द्र मदि बिथाङा, अमित शाह बिथाङा, आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोनहा खोथा होदों आरो बुंबाय थादों। आरो जोंहा 100% जों फोथायनाय दङ, मानोना जों सरकाराव दङ, जोङो सावरायबाय थानाय जादों। बेखायनो जे सानजाहा सिमा लावगोन एकदम रोखा। सुक्तिया नोङो आखरे आखरे पालन खालामजायोब्ला, लेटार एन्ड स्पिरिट बियो जुदि मावफुंजायोब्ला बेयाव नोङो हाबा होननाय मावा होननाय बेनि बाथ्रायानो गैया। बेखायनो जायफ्रा बेखौ लानानै गिदों बिथांमोना बांसावलाबायदों बा सन्देह खालामदों, बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, सन्देहनिफ्राय गोजानाव थानांगौ। खुनु बेबायदि गामि दानजानायनि बाथ्रा गैया, जोंहा लाबसो जागोन, मोनदेरनायसो दङ जों। गागि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला माबायदि गागि दैदेनगिरि? दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम जोंहा जि मोनसे संबिधान दङ, संबिजिर दङ, जायहा प्रिन्सिपल आइडिय'लजि दङ, बेजोंनो बियो गाइड जाबाय थादों आरो बेबायदिनो दैदेनबोजाबाय थादों। आं नुवाखै जे एबसुआव थानाय टाइमाव सोरबा दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनाय बा बिनि संबिजिरा होनाय जे लामा, जे गाइड, बिनिफ्राय दोरोदों होननानै आंहा फेरलेबसेबो बेयाव फोथायनाय गैया। रावबो दोरोदाखै आरो एबसुआव थायोबा बिनि दोरोदनायनि बाथ्रा गैया। खिन्थु दिनै जायफ्रा गावखौ गागि दैदेनगिरि होननानै बुंनानै लाबाय, एबसुनि होनोब्ला जोंसो होननानै बुंनानै लाग्रा दं। दा बैबायदि मानसिफोरखौ जों नायबा नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि थांनाय थैनायनि थाखाय हाबा मावबोदों। खुनु खैदां खैफोदखौ मानियाजासे सौसिबोनानै खामानि मावदों। बे टाइमाव बिथांमोनहा लामा ससेयावनो बनजार खोमोरनानै खारनाय मानसिफोर। एबसुनि प्रिन्सिपल आइडिय'लजिजों बिथांमोनहा गाइडेड जायाखै, राजनितिक पार्टिजों बिथांमोनहा गाइडेड जादोंमोन। बिसोर बेखायनो आं बुंदों जे बनजार खोमोरनानै खारग्रा मानसिफ्रासो दिनैहाय एबसुखौ बिदि बुंनो नागिरदों। आरो बेयाव जों नुबावबाय जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुनु सोमोन्दोआनो गैफेरा सिगांनिफ्राय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनिफ्राय जे सोमावसारबोदों, बे सोमावसारनाय टाइमाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अबजेक्सन होनानै फैखानाय मानसिफोर। आरो दिनै जों नैबे ओनसोलनि बाथ्राखौ बुङोब्ला नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय जागायनायजोंनो जोङो हारियाव मोनसे गुस्लायनाय फैदों, हारिया मोनसे जौगानाय फैदों, दावगानाय फैदों। आरो हारिया दिनैहाय गाव हारिखौ सुंथानो थाखाय माने बेंखनथाइ, मोनसे रैखाथि गोनां बेंखनथाइ मोननो थाखाय जे सोमावसारबोदों आरो बेबायदिनो दिनैहाय बिटिआरसिम बेयाव फैदों। दा अब्ला जायफोर दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसाखौ सोदांनांगौनि बाथ्रा बुंदों, बिथांमोनहा खुनु बेस गैयै, ससाइटियाव बेस गैया। ससाइटिखौ बिथांमोनहा गावखौनो माने सासे दैदेनगिरि महरै फसंथानो नागिरदों। आरो दिनै जों नायबाय सारा बर' रायजो राजाफ्रा जों गोजोनखौ लुबैदों, जोंनि गेजेराव सोमावसारनायखौ दिनै लुबैथ'वाखै, जौगानायखौ जों लाबोग्रोनांगौ, दरखार जायोबा समानो खावलायगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा गावखौ माने रायजोनि गेजेराव सिनायथि होनो नारा नाथा नाजादों, बृथा मोनसे नाजानाय, फेलें मोनसे नाजानाय खालामदों। बेखायनो बिथांमोनखौ रायजो राजाया मालाबाबो गनायनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सैथोथाबादियाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाव आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव, खनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा दा दङ, बेयाव खुनु मैलानि बाथ्रा गैया। बेयाव बिथांमोना प्रिन्सिपल आइडिय'लजिजों गाइडेड जानाय, बड'फाया जेखौ होलांदों जोंनो लामा होलांदों, जे प्रिन्सिपल आइडिय'लजि होलांदों, बेजोंनो बिथांमोनहा गाइडेड जादों। आरो आंहा फोथायनाय दं 100% जे दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय टाइमाव रावबो सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे दागो फोनांनो बेयाव रावहाबो साहस खालामनो हाया। बेखायनो जायफोरा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो एबसु बायदि संगठनखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां, सोंखारायनायनि सिगां गावखौ मोजाङै दांग्रोमनानै लाग्रोनाया मोजां जागोन, गावखौ मोजाङै बिजिरनानै नायग्रोनाया गोनां जागोन। बेखायनो सोदांनांगौ दङबा बैसोर मानसिफोरनि साननाय हनाय
बेयावसो सोदांनांगौ दङ दुलाराय बर' फरायसाफोराव जेबो सोदांनांगौ गैया। আজি আমাৰ গাঁওখন কালবাহাৰ একটা ভাল হ'ল, ৰাস্তা ঘাট ভাল হ'ল বা হ'ব, এইটা দিয়া মই বড় খুশি। ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাব অসুবিধা বৰ্ষাবেলা, কিন্তু আজি যে স্কুল যাওয়া আহা বহুত সুবিধা। আমার MLA ছাৰে যে আমাক ইমান সহায় কৰিল, আমি এটা দিয়ে ধন্য কামনা কৰোঁ। বেশ খুশি, আনন্দিত, ৰাইজও খুশি। আগত 17-18 বছৰ বিৰাট কষ্ট পাইছোঁ। স্কুলত ল'ৰা ছোৱালী যাব নোৱাৰে, বাঁহৰ দলাং কাহ বাগৰি যায়, যাওয়ার মাঝে দিয়ে এই বছর বেশ সুন্দর হিসাবত কালবাহার হল, রাস্তাঘাট হব বলে আমি রাইজেও বেশ খুশি। গাঁওখন 2 নং হলমা গাঁও, 2 নম্বৰ হলমা গাঁৱৰ ভিতৰত আনন্দিত বেশ। আগতে আপোনালোকে আগৰ চৰকাৰক জনাই দিয়া আছে? সরকার আহে দিম বুলি কয়, কিন্তু আজি পর্যন্ত দিন করিয়া আজি পর্যন্ত নাইকিয়া। কিন্তু এইবার আমার নতুন সরকার হওয়া, নতুন MLA হওয়া বেশ ধন্যবাদ বলে আমি ভাবিলোঁ বেশ।